क्या है ये बटर रेडी क्या नुबाय बे मोनबा विजुअलाइजेशन टूल्स को सोलोंफानो हागोन नै जोंना इवनिं वॉक फैनाया Morning guys, nile साल नहीं से दने उत्तपम मुझे भाई उत्तपम इन्हों क्या करिए उत्तपम नानी ना भी क्लास स्टार्ट जाबे से गुड मॉर्निंग में जोंना महारानी को मालिश खालामनांगौ ने स्कूल टाइम अच्छी सादन इसे What all words you can read here it, you can read here in, right? इसको सब मालूम है It in the dustbin. So it क्लास नहीं गई जरा उन्हें कोसला से लाइन नहीं गई हाँ नंगा दामानी खाली फ्रॉक गन जागा सीने हैं सिर्फ फ्रॉक चाहिए तेरे को देखो जीरो लिखा है Brian, can you identify this picture baby, the second one? What is this? banana What are those? What is the letter missing? अभी Banana. bye Close it now. Bye. खत्म नोंथाङा जुदि मेङोबा स्टप जाजा जेला नोंथांनि खामानिया जोबो होमबासो स्टप जा विथ दैट सेड गुड मॉर्निंग एवरीवन वेलकम बैक टू द चैनल आशा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ नानिनि क्लासआबो जोबबाय दिनै मानडे जाहैबाय ओमफ्राय नानि मोना पुरा सप्तायावनो क्लास जासिगोन एक्सेप्ट फर थर्सडे होमबा सानब्रै क्लास ये नायनोसै बोरै जायो दे होमबालाय दिनैनि भिडिअखौबो स्टार्ट खालामदिनि नोंथांमोना नायलांदो दे नायनोसै बोरै थाङो दिना हैप्पी ओनम दिनै नोम्बा जोंना छुट्टी ओमफ्राय आंहा अफिस दं आंनाल' अफिस बाथारबाय मानडे होमबाथाय अफिसा जै बन्द जायो होमबाथाय बिसिबां सान्थि मोनो दा जोंना दङ बेना गैया इनु गायब हो गया किधर गया यहाँ पे कुछ है लग रहा है कुछ तो है इधर दिखाओ ये क्या है ये पार्सल है क्या अयो हु इज दिस ये क्या है पाओ दिखाओ पकड़ लिया इधर ये इन्हों पे मंसिल हो जाएगा जेरो इन्हों थक माये Who is this? Megan mesej pada aku dua nama Zamdi. Okay. Ya izin nak. Megan ka barta, try mama ta. Angni favorite nunga be. मजे से और क्या क्या भाई आज रोटी चावल और चना दाल और बैंगन भरता तुम्हारा फेवरेट मैं नहीं खाऊंगा हेलो यू बेटर तुम फ्राई हाय बैंग छाछ ये बे आज घी बनाओगे कि बटर बनाओगे बटर खत्म हो गया ना बटर जब बाई दा नंबाजिया नोनी बटर बनाएंगे बेखौ बे गासिबो गाइखेरनि मक्खन आग्लायनायजों बटर जायो बेबायदिनो नुबाय सामबा बुरजा बटर जाखागोन बेजों जा इजि का बटर बानायनो करो हो गया मामा गोदो उन्दैयाव बुङोमोन फान्थाव बाथोन जायोबा हाथाया बायोमोननो नंना नङाथाय ओरैनो बुङोमोन नै जाहा दिनै फान्थाव बाथोन रोटी गेजेराव बुंनांगौ बिगा अच्छा लगा हैं अच्छा लगा फान्थाव बाथोन मोजां मोनदों आचार थाइबें खागुजि दाल छाछ दिनै गोगोमथार जोंना एसेआनो देलाय होमबालाय रायजोफोर जागे दिनै गाज्रि जामोनसै हैं हो गए
Nailangde. नाइलांदो Hello. किधर जा रही है Hello. सामान लेने जा रही है. क्या सामान लेने जा रही है जोंना बिल्डिंगा एकदम स्रिं स्र' जाखाबाय रावबो गैला गावबागाव न'आव थांजोब्बाय उन्दैफ्राबो गैला गेलेनो नानिया ओंखायनो हारसिं जाथारबाय गेलेनो जाय जे भारा थायोमोन बिसोरबो थांबाय जाय गावनिनो न' बिसोरबो थांबाय न'आ नायगोन माबादि साइलेन्ट जोंना बिल्डिंगा एकदम पिन ड्रप साइलेंस का यो हे यो किधर चला गया वो बाबू ने निकाल लिया. बाबू ने निकाल दिया बाबू को पुंगा मार करेंगे आज रात को ओके जोंसो रिनाम खालामदों दहाय गाव उन्दुनायाव नङाबा गेलेबाय थायो होननानै गेमखौ अरे नहीं दिख रहा बाबू को पुंगा मार करेंगे मम्मा ठीक है वो किस पे था? इस पे था हाँ इसको पता है ऐप स्टोर भी पता है ऐप स्टोर मालूम है आपको इसको ऐसा इसमें देखो. ये वाला हाँ बाय दानि गथ'फोरा एप स्टोराव थांनोबो मिन्थियो नुगासो मोनबाय दिनै साहाबो मोनलोंबाय सिखारनानै बन्द' बादियानो जाबाय जोंना बन्द' गैयामोन न'नमनि मालाय बिस्रासो बन्द'मोन जानो हानाय नंला दिनै हजम जायासै ओंखायनो कॉर्न सैंडविच क्या है ये बटर रेडी क्या नुबाय नों जुदि गाइखेरनि मा होनोमोनलाय माखनखौ दोनोबा बेबायदि बाटार मोनो फुरा खुरैसेका बाटारा न'आव बानायनो हाखायो नुबाय बच गया आज बनने वाला अभी बटर बनने लगेगा Mama, how is the corn? Papa, you do headbutt and body wash. Yes. Did you take headbutt today? Yes. Wow, very good. Mummy do me बहुत fast. मम्मी ने नहीं लाया आपको? मैं रो रहा था. क्यों? मम्मी ने बहुत फास्ट कराया है ना इसलिए. बेबादि लायरिया बिराद गोबाव जाबायमोन बे जाहैबाय जोंनि फरायसा गथ'फोरनि थाखाय नोंथांमोनहा जुदि दा डिग्री खालामगासिनो नङाबा नोंसोरनि मास्टार्सफोर खालामगासिनो बेनि लोगोसे नोंथांमोनहा बे मोनबा विजुअलाइजेशन टुल्सखौ सोलोंफानो हागोन जुदि बेखौ सोलोङोबा नोंथांमोननि थाखायनो मोजां जागोन केरियारनि थाखाय बे नोंखौ एटलिस्ट मोनसे पजिशनाव लानानै दोनफैगोन मालायफोरनि कम्पिटिशनाव दा बेफोरबायदि स्किल्स थाफायोबा लोगोसे नोंनि डिग्रीजों दानि समाव बिराद इम्पर्टेन्ट जाबाय आरोखि ओमफ्राय बे मोनबाखौ साजेस्ट खालामगोन आं नोंथांमोनहानो नोंसोरनि फरायनायनि लोगोसे बेखौ लाफा बेनो जाहैबाय मोनबा विजुअलाइजेशन टुल्स जा आं सानो बे जाहैबाय Tableau सेकेन्डआ जाहैबाय QlikView थर्डआ जाहैबाय QlikSense ओमफ्राय दा बिराद कम्पानिसफ्रा इउज खालामगासिनो एक्सेल इउज खालामला पावर BI माइक्रसफ्ट पावर BI जे इनबिल्ट फैखायो माइक्रसफ्ट पैकेजआव दा बेखौ नोंथांमोनहा खालामनो हागोन which is माइक्रसफ्ट पावर BI ओमफ्राय लास्टआनो जाहैबाय FusionCharts दा आं मिन्थिया आसामाव जुदि बेफोरबायदिनि कोचिं सेन्टार्सफोर दंना गैया प्लास इउनिभार्सिटिसफ्राबो बेफोरबायदि साबजेक्ट्सखौ इनक्लुड खालामदोंना खालामाखै खिन्थु बे मोनबा जिनिसखौ नोंथांमोनहा गोसोआव लाखि जुदि बेनिफ्राय मोनसेबो खालामनो हायो होमबाथाय नोंनि लाइफआ एसे साबसिन जानो हागौ जबफोर मोननायाव दानि समाव बेफोर बिराद इम्पर्टेन्ट नायनानै लाखादो ओमफ्राय नम्बाजिया मा बानायगासिनो नायनि र' आरे मामा बैकग्राउंड जोंना कॉर्न क्या है ये कॉर्न बर्गर की सैंडविच है अरे पापा नानिया बाथरूमाव दं र' साफा खालामना फैगोन दिनै एसे सैंडविच ना बार्गार होननांगौ मिन्थिला खिन्थु मोजाङानो ओरैनो लाइट बेलासियाव बढ़िया नो बढ़िया. हाउ इज द सैंडविच बढ़िया. नै जोंना इभिनिं वाक फैनाया अखा हानानै बरबाद जाबाय थांगासिनो अखा थाइफ्रिबाय नानिया चलो देलाय लारिफोर मालाय लोगो मोनफिनगोन गाबोन गुड नाइट एभ्रिवान चल